Welcome लोगोफोर, नै जों दा सरलपारा गय बागाननि लामा गेजेरजों थांगासिनो। लोगोफोर, नै जोङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। बे जायगाया जाबाय सरलपारा पिकनिक स्पट। दा जोङो नैबे गय बागानजों हाबलांदों। गयाबो गाहाय गाहायावनो थायथारो, रिजार्भ साइडनि हाग्रा साइडनि गय जाहैबाय, ओंखायनो गाहाय गाहायावनो थायदों। लोगोफोर, जोङो दा थांगासिनो पिकनिक स्पटआव। नै गयबारि सिंजों हाबबाय जोङो, बारस'बाय, मेन लामाजों थांनाय जायासै। मेन लामाजों थाङोबा गोजान जायो। दा नै लोगोफोर, मोनसे लामा फिसाजों हाबबाय जोङो। नै सरलपारा पिकनिक स्पट मोनहां मोनहां जाबाय। लोगोफोर, जों नै थांगासिनो। लोगोफोर, नै मोनबायानो। जोङो थाङै थाङै सासे लोगोनाव थांनानै, सरलपारानिफ्राय सासे लोगोनाव थांनानै दा सासे लोगोखौ लानानै फैदों जों। दा नै हनै भुटान हाजोखौ रोमै रोमै नुहरदों, खाथियावनोसै भुटान हाजोआ, बारा गोजान गैला, दै बारबानो मोनबाय। हेल' लोगोफोर, बाय बाय। नै जों दा पिकनिक स्पटआव थांगासिनो। लोगोफोर, जोङो नै दा मोनबायानो जायगाखौ। नै बिनि अन्थाइया, लोगोफोर, बुंनो थाङोबा बिनि अन्थाइया गोसोम गोसोम। मानोना बिनि अन्थाइया मानि थाखाय गोसोम जायो होनबा, बिनि हाग्राखौ सावनानै होनायनि थाखाय बिनि अन्थाइया गोसोम गोसोम जायो। बेनिखायनो जों बुजिनो मोनाखै आरो मानि थाखाय गोसोम जायो होननानै। दा जोंनो सासे लोगोआसो खिन्थानानै मिथिबाय आरो, बेखौ हाग्राखौ सावनानै होनायनि थाखाय गोसोम जायो होनना। गासिबो अन्थाइया गोसोमजोब। लोगोफोर, नै हाराव हाथाव नंखाय नोंबा थांनानै नायनो हागोन। सरलपारा पिकनिक स्पटआव भुटान हाजोआ रोमै रोमै नुहरबाय।